नै आलु भाजाखौ एवखांबाय आङो मोनबायानो ओमफ्राय नैथिं मा बानायनो नागिरदों मामिनो गाइखेर आथायाबो लाखांबाय ओमफ्राय आङो नैखौ मा खालामनो नागिरदों लादु बानायनो नागिरदों आरोना दाख्लै बानायनाय बायदि सारायबो जानखाबाय जाबाय भाजायाबो ओमफ्राय आङो नै बेखौ एसे मोननैखौ एवखांनानै मिक्स खालामनानै लाखाबाय आरोना दहायनो सिगां दा नै सिबिंखौ एसे एवनानै लानि सिबिंखौ ओमफ्राय नैबे मोनसेखौ मामिनो दा जानो बानायदों आरोना आङो नै बिदि एवगासिनो जाबाय आरो बेबो जाबाय खोमाहाय जाबाय दै हरबाय रुइहोनोसै आरोना बेखौ मोनहोनोसै चिकेनाबो जाबाय नै दाबो गलिजोबथारनोसै आरोना फुङावनो बानायथारबाय आरो आङो माने मैया मामिखौ होनखादोंमोन नालाय ओंखायनो बानायबाय एसे थाब सिखारदों आरो किसमिस ओमफ्राय काजु बादाम लगायनाय आरोना बेनो नैयो मिक्स खालामबाय हरनोसै आङो दायो ओमफ्राय आं दानो बानायथ'नो हाया नालाय लोगोफोर सम गैला मामिनोल' एसेल' बानायनानै हरग्रोनोसै आरोना लोगोफोर दाहाय बानायसै लगायजोबला आङो दा सोलाबला नालाय हरजोब्बायहां हरथ'वा सानदोंमोन बेखौ खोमोरबाय जाबाय दे बाय थांलायबाय आरोना लोगोफोर सासे ओमफ्राय लोगोफोर माबा जाबाय आरो टाइमा दायो 7:10 जाबाय आरोना ओमफ्राय नायदो जोंनि नजाराखौ आरोना माने सानानो गैया दासो एसे गैयानो होनजागोन आरोना एसे गोजा माने जाबोहांबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर दहायनो बानायासै नालाय आङो जायै लोङै मायै गुसु जाबायमोन गोरा जाबायमोन आरो बे ओमफ्राय आङो बेयाव दै गुदुं खालामबाय ओमफ्राय बेखौ फज'बाय आरोना ओमफ्राय दा बानायनोसै डाबल जाबाय आरो खामानिया थोरसियाव आं एसे घि फोनदों आरोना दाख्लै एसे सिथाबनाय बायदि जादोंमोन बेखायनो आं एसे घि फोननानै लाबाय बानायनोसै जाजागोन ना जाजाया दिनैबा ओमफ्राय लोगोफोर आं दिनै बिदिसो बानायबाय आरोना एसे माबासिगोन आरो ओमफ्राय सिखाजों खोट खोट खालामसै आरोना लोगोफोर जिबो सुखांनोसै नै ओमफ्राय नै सबाइ ओंख्रिया मोनबाय आरोना लोगोफोर जेबो गैया ना गोराना जोब्बाय ओमफ्राय नायदो आंनि खामानिया बेसेबां बारायखो आंखौ दिनै देहा
माने बोरैबा मोनो आरोना खर' बोरैबा मोनदों ओमफ्राय बारायनानै होबाय नायलाय जि जारला ओमफ्राय जेबो संला आरोना आङो ओंखामाबो मोनखाबाय नै दावदैल' एवनानै जानोसै दायो सबाया गोदौफ्रुजोबदों आरोना आइनै बिराद दुखु मोननो ओंखारो आरो दिनै मा जाखो फुंनिफ्रायनो आरोना एसे गरबर जाबाय थादों आरोना मा होनो फुङावनो बियो आं मामिया थांखांबायमोन आरोना मा बिफाया दोननानै फैबायमोन ओमफ्राय बिफायाबो होनबाय कि आंबो थांनोसै इसिबां टाइमावनो होनबाय आरो ओमफ्राय लगे बानायबाय आङो बे माबाखौ लादु बानायथ'वा हलानो ओमफ्राय बियो थल थब गोलैबाय आरो बिसिनानिफ्राय जि जारलाखा जि गाबबा खर'आव नांदोंनो थां होनलायबाय माने बियो सिरि मोननानै बेलथायनोसै उन्दुनोसै खालामबाय थायो आरोना सिखारहां जानोसै ओमफ्राय उन्दुलांफिनो बिदिनो गेले जिङाव फैदोंमोन खोमा ओमफ्राय थल थब गोलैबाय आरोना ओमफ्राय दिनै आंबो देहाखौ मोजां मोनाखै होमबाबो संखांबाय माखांबाय गेसखौबो नस्थ' खालामनानै लाबाय सबाय संनानै खामानिया बारायबाय ओमफ्राय लादुआबोथ' लादु जायासै आं ओरैनोल' जानला मोनला दासोलाबायनानै दोनबाय आरोना मोजां मोनथाराखै खुनुरुखुम जि सुबाय आरो आं जिखौ दै होखाबायमोन नालाय फार्स्टआव जेबो मोनाखैमोन ओमफ्राय दा एसे बोरैबा मोनलांनायखाय आङो खुनुरुखुम जिखौल' सुनानै न'खौ सिबनो हायासै आरोना लोगोफोर संखांबाय मोनखांबाय थ' बोराय फैबानो दायो जानोसै ओमफ्राय उन्दुनोसै आरोना एसे दुगैनोबो माबायासै दलद मावगासिनो आरोना आङो थ' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय थ' बाय बाय आङो बांद्राय मोजां जायाखै देखायासै आरोना लादुखौ जानला मोनला खालामबाय देहाबो मोजां मोनासै फुङावथ' जेबो मोनाखैमोन लोगोफोर